सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आव आं आधार कार्डखौ माबोरै डाउनलड खालामो बेखौनो डाउनलड खालामनानै दिन्थिगोन। आधार कार्डआ मा बेनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनि। बियो स्टुडेन्टफोरनि मोनसे आइडि कार्ड बायदि। बेखौ गभर्नमेन्टआ बावाखै लन्च खालामनाया। नैबे 2025 नि गेजेराव गासैबो स्टुडेन्टफोरा स्कुल फरायनायानो जा बा कलेज फरायनायानो जा बयबो बानायनांसिगौ होनना बुंदों 2025 नि गेजेराव। दा आंनिया आधार कार्डआ जाखांबाय, ओमफ्राय बेखौ माबोरै बेखौ स्कुलाव बानायदों, स्कुलाव बानायो आरो जाय बिथांमोना दासिमबो आधार कार्ड जायाखै बिथांमोना आधार कार्डखौ माबोरै खालायो गावबा गाव मबाइलजों बेखौ नांगौ। बिनि भिडिअ नांगौबा कमेन्ट खालामबानो जाबाय। आं बिनि भिडिअखौ नोंथांमोन कमेन्ट खालामबा लाबोनो नाजागोन। दिनैनि भिडिअ आं आधार कार्डआ जाखांनायखौ माबोरै डाउनलड खालामो बेखौनो डाउनलड खालामनानै दिन्थिगोन। बेखौ स्कुलाव बानायखांखाबाय, ओमफ्राय दिनैनि भिडिअ आं बेखौ माबोरै डाउनलड खालामो बेखौ डाउनलड खालामनानै दिन्थिगोन। फै भिडिअखौ जागायजेनसै। आं सिगाङाव नैबे क्रोम ब्राउजारखौ खेवनानै लाबाय, ओमफ्राय नैबाव सार्च खालामसै डिजिलकार। नै डिजिलकार, ओमफ्राय डिजिलकाराव क्लिक खालामबाय आङो। नैबेनो डिजिलकार। नोंथांमोना फार्स्ट टाइम फैदोंबा बेखौ माबा खालामनांगोन, साइन आप खालामनांगोन। नैबेनो बे डकुमेन्टस जमा स्ट'र खालामनानै दोनग्रा मोनसे लकार, बियो गभर्नमेन्टनिखा बे साइटआ। नै गभर्नमेन्ट अफ इन्डिया लिरनाय दंखायो। ओमफ्राय फार्स्ट टाइम फैदोंबा नैबाव साइन आप खालामनांगोन आरो नोंहा एकाउन्ट दंखायोबा नैबाव साइन इनआव होनांगोन। आंना एकाउन्ट गैथ'वा, आं बेखायनो एकाउन्टबो क्रियेट खालामगोन ओमफ्राय डाउनलड खालामनानै दिन्थिगोन। बेनिखायनो आं नैबाव साइन आपआव होनोसै। नै बिदि फैबाय। आरो आंनि बायदि फैयाखैबा नैबाव थ्रि डटआव सेरनानै नैबे डेस्कटप साइटखौ अन खालामना ला। नै ओमफ्राय नैबाव नाम फिलआप खालामनांगोन, ओमफ्राय नैबाव डेट अफ बार्थ, ओमफ्राय नैबाव जेन्डार, ओमफ्राय मबाइल नाम्बार, इमेल आइडि, ओमफ्राय सिकिउरिटि पिन क्रियेट खालामनांगोन। आं थाब फिलआप खालामनोसै। नै आं गोजौ नाम फिलआप खालामबाय, ओमफ्राय नैबाव डेट अफ बार्थखौ फिलआप खालामबाय, ओमफ्राय जेन्डारखौबो सेलेक्ट खालामबाय, मबाइल नाम्बार होबाय, जिमेल मोनसे होबाय, ओमफ्राय नैबाव 6 डिजिटनि मोनसे पिन सेटआनो होबाय, ओमफ्राय नैबाव साबमिटआव होनोसै। ओमफ्राय अटिपि थांगोन। नै अटिपिखौबो फिलआप खालामनांगौ मबाइल नाम्बाराव। फैबाय। नै आं कपि खालामना लानोसै, नैबाव डाइरेक्ट पेस्ट खालामसै, ओमफ्राय नैबे साबमिटआव होनोसै। आधार नाम्बार होनदों, आधार कार्डनि नाम्बार आं होनोसै, ओमफ्राय नेक्स्टआव होनोसै। आधार नाम्बारखौ फिलआप खालामनानै नैबाव आधार नाम्बार थांनायाव अटिपि थांबाय, फैबायबो, ओमफ्राय आं बेखौ बाव फिलआप खालामनोसै, पेस्ट खालामसै आङो, ओमफ्राय गाहायाव फैनोसै। नैबे थिक थाखाबाय, ओमफ्राय नैबाव डाइरेक्ट साबमिटआव होनोसै। साइन इन खालामफिननो थिनबाय। दाना नै बेखौ एलाउ खालामनो थिनदों। ओमफ्राय दाना नै इउजार नेमजोंना आधार कार्ड नाम्बारजों आं मबाइल नाम्बारजों बानायसै। नैबाव मोनथाम प्रसेसजों साइन इन खालामनो हायो, मबाइल नाम्बार नङाबा इउजार नेम नङाबा आधार कार्डजोंबो। आं मबाइल नाम्बारजों खालामनोसै। दाना साइन इन जानोसै, मबाइल नाम्बार होनोसै। बाव दहाय साइन आप जानाय मबाइल नाम्बारखौ होबाय, ओमफ्राय नैबाव नेक्स्टआव होनोसै। ओमफ्राय दाना नै मोनथाम नाम लिंक थानाय दं, ओंखायनो बाव खोन्थादों। नै दाना अबेया सोरनिखौ बानायदोंमोन दा बेखौ सेलेक्ट खालामनोसै। आं नैबे गेजेरखौ सेलेक्ट खालामबाय। दाना नैबाव दहायनि 6 डिजिट पिन सेट खालामनाया जों बेखौ होनो थिनदों। ओमफ्राय दाना नैबाव साइन इनआव दाना अटिपि फैगोन। अटिपि फैगोन। नै फैबायबो, अटिपिखौ फिलआप खालामनो थिनदों। आं बाव कपि खालामनानै लाबाय, नैबाव पेस्ट खालामसै,
ओमफ्राय दाना नैबे साबमिटआव होनोसै आङो नै दाना इउजार नेम क्रिएट खालामनो थिनदों आं बाव लिरनोसै आं नाम होबाय ओमफ्राय नाम्बार होदेरबाय माखासे ओमफ्राय नैबे साबमिटआव होनोसै ओमफ्राय सेट जाबायनो ओमफ्राय अकेआव होसोनोसै सेट जासिगोन माने सोरनिजोंबा मिलायदोंबा जाबो जानो हागौ दाना लडिं जाबाय नै ओंखारबाय आधार कार्डजों बेजों जाबाय नै आधार कार्डआबो जाखाबाय आं दाना आधार कार्डखौ देखायग्रोनोसै दा आधार कार्डखौ देखायजागोन बियो आधार कार्डजों लिंक जानानै जायो बियो नै दा अपेन खालामनो थिनदों बाव नै पिडिएफ फाइल डाउनलड जाखाबायबो ओमफ्राय पिडिएफ फाइल अपेन खालामनोसै आङो नै बेनो नै डाउनलड जाबाय नै होमबा नैबेनो आधार कार्ड बायदि नुहाङो एसे जाय बिथांमोना दासिमबो आधार कार्डखौ नुवाखै नै बेबायदिनो अट'मेटेड पार्मानेन्ट एकाडेमिक एकाउन्ट रेजिस्ट्रि आफार नै आफारनि फुल फर्मा नैबाव होदों नै अट'मेटेड पार्मानेन्ट एकाडेमिक एकाउन्ट रेजिस्ट्रि नाम ओंखारबाय नैबो आफार आइडि ओंखारबाय ओमफ्राय जेन्डार टेन्डार ओंखारबाय किउआर क'डबो दंलायो नै ओमफ्राय आधार कार्डनिफ्राय लाबाय फट'आ बे डाउनलड जाबाय फल्डाराव सेभ जानानै थासिगोन बियो ओमफ्राय आधार कार्डजों माबानायखाय डाइरेक्ट ओंखारखाबाय नै आं बेक फैफिनबाय दिनैनि थाखाय एसेनोसै होमबा दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो बेबायदिनो आधार कार्डखौ डाउनलड खालायाखैबा डाउनलड खालामनानै लानो हासिगोन बेखौ आंना स्कुलाव बानायखानायखा आरो नोंथांमोननो जुदि आधार कार्डखौ माबोरै खालामो रोङाबा भिडिअ नांगौबा कमेन्ट खालामबानो जाबाय आं बेनि भिडिअखौ उनाव लाबोनो नाजागोन दिनैनि थाखाय एसेनोसै होमबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ